मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनब्लाथ' भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नोंनि अननायाव। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों मिथुराज बर' आरो इनमनि नार्जारि। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों चिन्मय दास। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गितानजलि बसुमतारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों हास्थायसा बसुमतारी। नैबे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों एनामनि नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि मिथु इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हरदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ आंनि चेनेलजों आपडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर आरो नोंथांमोना दासिमबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन। बे डिसक्रिपसनाव नोंथाङा नायहैनो हागोन। आं वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।